खुलुमबाय। जों दिनै बे दावधारा हालामाव मोन 11 गामिखौ लानानै गोदानै दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेरजों मोनसे बियाब बाथौ गौथुम दाफुंनाय जादों आरो दाफुंनायनि दिनै बे 20 खालाराव मागोनि 6 खालाराव सिजौ बिफांखौ जों बेवहाय जों दिनै गायजेनबाय। जोंनि सालबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि मानगोनां मन्टुमणि रामसियारि सारनि आखाइजों दा जों मोनसे आर'ज बे हाबाफारि लादों आरो बेनि उनाव जोंनि माइनावनि सालबारि जिल्ला माइनाव आफादनि नेहाथारि बालिका नार्जारि बिथाङा बोसोन होगोन बेवहाय। दा जों बे ओनसोला जोबोद गोलैसोनाय आरो धोरोम बिथिङाव मानसिफोरा खोब एवार नङाब्लाबो बाथौखौनो बयबो सिबियो, नाथाय गौथुमारि बिथिंजों बोनथुमनो थाखाय जोङो गोबां समनिफ्राय नाजादोंमोन। कैलासपुरि बियाब बाथौआव जोङो ज'यैनो जों हाबा मावजोबनो जों सानबाय थादोंमोन, नाथाय माखासेया फैया। दा बेखायनो जोङो कैलासपुरि बियाब बाथौनिफ्राय जों गुबैयै मोनथाम गामिया जोङो बेनिफ्राय जोङो रायलाय होनलाय बिदाय लाना फैनानै दा मोन 11 गामि जेरै दावहारु गामि, हाथिजान, गोजोन गामि, थेबोरमुर, भालागुरि, सेपनापारा, थाइगिरगुरि, बर' फामु आरो सरुफाम आरो लासितपारा, बे मोन 11 गामिखौ लानानै जों बेयाव गोदानै बियाब बाथौखौ जोङो दाफुंबाय। दा जों जोबोद गोजोनदों आरो दाफुंनायनि गेजेरजों। बाथौ धोरोमखौ फोसावलांनायाव बर'फोरनि गेजेराव दोनलांनायाव नोंथांमोना माबायदि हाबा मावदों? दा बेखौ जोङो फोसाबनाय महराव जोङो दिनै आगान सुरजेनदोंल'। जे जोंनि गेदेर गोलाव बिथांमोना जि गौथुमखौ दानानै होलांबाय, बे गौथुमनि गेजेरजोंनो जों जाहाथे जोंनि बर' फिसाफोरखौ इयुनाव गावखौ दैदेननायाव, न'खरखौ फोसाबनायाव बे धोरोमनि गेजेरजोंनो जों जौगालांनो हायो, जों बेखौ सानदों। आरो बे ओनसोलाव बेनिनो मोनसे रिसार्च टाइपनि, बाथौनि सायाव रिसार्च खालामनो हानाय रोखोमनि बे मोनसे बियाबनि गेजेरजों जों बेखौ दाफुंनायनि जों सिन्था खालामदों। खारन बे जाबाय साहा जोबथारनाय इन्ड' भुटान बे बर्डार एरिया। बे बर्डार एरियायाव जोङो 5 बिगा हा लानानै दिनै बे बाथौखौ जों गायथुमदों। जिहेतु बाथौखौ फोथांना लाखिनो थाखाय इयुन जोलैनि गोनांथि दं, माबायदि रैखा गालांनो सानो? दा बेखौ जोङो दानि जिखिनि ट्रेडिसनेल जोंनि मन्दिरफोरजों बानायदों, जों बेखौबो जों लासै लासै जोङो दाफुंनो जों नाजालांगोन। गुबै खोथाया जाहैबाय जे जोङो जोंनि बाथौनि सोमोन्दै इयुन जोलैया मोनथिनांगोन जे बे मा जिनिस, जे जोंनि राव, जोंनि गाननाय जोमनाय, जोंनि मोसानाय गासै हारिमुवा बे बाथौनिफ्रायनो जिहेथु जोनोम जादों। बे बाथ्राखौ जोङो जोंनि इयुन जोलैनो जोङो बेखौ दिन्थिलांनो हानांगोन, फोरोंलांनो हानांगोन। माइनाव आफाद, लाइमोन आफादबो दानाय जाखाबाय ना? जोङो लाइमोनखौ दानो हायाखै, दा आथिखालाव जोङो माइनाव आफादखौ दाखाबाय। इयुनाव जोङो जोंनि लाइमोन आफादखौ दाफुंनायनि जोङो हाबाफारि लागोन। गोदानै आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि महरै सोर? आंखौनो रायजोआ, जायगानि रायजोआ आफादगिरि सायख'दों आरो नेहाथारि जाहा पबित्र कुमार दैमारि बर' फामुनि, आरो माइनाव आफादनिफ्राय अनसुमै गयारि नेहाथारि, आफादगिरिया मिना दैमारि, मिना बसुमतारी।